दे थाबायदो जायाखैलै र' थाबायबोफिनदो दे खेब्बाय दे थाबायबो स्पिड थाबायबो दे र' दा होथ' दे र' दे बन्द' खालामथ' र' दा होथ' होदो आयौ दे एबार र' फकास खालामगोन nih जाबाय बुस्थु मैथा लायनो आङो ओमफ्राय नायगोन दुगैगोन ना दुगैया र' बानायनो थाथ' नों मावनाङा दलरल' था नोङो बा र' थाबाय थाल' नोङो थाबाय था दै र' जाथ'वाखै पारफेक्ट एंगेल लाना हरजाया मावनायनिबो थायो ओरै एक्सननिया र' दे खेबनायखौ खेब जाबाय दा आं खेबनायखौनो नों खेबब्रा बिदि खेबदों होननानै पर्ट्रेटआव मोजांनो स्पिड होगोन बेखौ ओमफ्राय खर' गिदिंजोबसिगोनलै थ' सालाय जाम्बासो गारि फैगौ मोननैसो दाथा लांनाव दाथा दे खेनसेबाव मोननैसो लाखानांगौलै एसे हरथार गोजानाव नायनांगौलै ओरै हरथारफ्रा एसे हरबाव लासै लांदे ओमफ्राय 1 2 3 नावलै दे जाबाय दे लोगोफोर बे सिनेमेटिक टाइप भिडिअखौ जोङो मबाइलजोंनो शुट खालामनाय जादों आरो मारै एडिट खालामदों नोंथांमोननो जों एसे खोन्थालांसै नायलांबानो जाबाय गिबियाव जों काइन मास्टारखौ अपेन खालामबाय बेनि उनावहाय जोंना लाखानाय दङ नोंथांमोननो जास्ट खोन्थालांसै मारै खालामा गिबियावनो जोङो मिडियायाव हाबबाय मिडियानिफ्राय जोंना DCIMआव दङ DCIMआव हाबनानै भिडिअ फुटेजखौ लादो लाखांनायनि उनाव जोङो नैबेहाय मोनसे फुटेजखौ लाखांनायनि उनाव नांगौखिनि माबाखौ क्रप खालामनानै लाबाय आरोना नांगौखिनि फुटेजखौ लाबाय बेहाय नांगौखिनि फुटेजखौ लाखांनायनि उनाव बेहायथ' जेबो एडिट खालामाखिसै बेनिफ्राय नैबेहाय ट्रेन्जिशनखौ जोङो बेखौ होनाय जादों ओमफ्रायो बेनि उनावहाय नैबेखौ भिडिअ फुटेज लाबावबाय जोङो खान्दानो नांगौ बायदिखौ लाबाय ओमफ्रायो बेहायबो जेबो होआखिसै बेनि उनावहाय ट्रेन्जिशनखौ बेहाय बाहायनाय जादों नैबेखौ ओमफ्रायो नैबेहाय भिडिअ फुटेज मोनसे लाबावबाय ओमफ्राय नैबे बुस्थुखौ नाय नैबे बुस्थुआ बे बुस्थुआ जाहैबाय ब्लार जायो आरोना
मानो होनबा नैबे भिडिअआव ब्लार दंमोन नालाय, ब्लार जायोना बे भिडिअआव, बेनि थाखाय जोंहा नैबेहाय ब्लार गैया, नर्मालसो बेहाय, ओंखायनो आं बे बुस्थुखौ इउज खालामदों। बे बुस्थुआ जेसेबांखिनि बोफ्लावगोन जेसेबांखिनि माने भिडिअआव ब्लार जागोन आरोना, बेलाय बिदि जागोन। बेखायनो नैबेनिफ्राय नैबेसिम सौफैनो थाखाय जोंना भिडिअनि एन्ट्रिया साबसिन जानायनि थाखाय बेखौ बाहायदों आङो। मानो होनबा डाइरेक्टलि नुयोबा गाज्रि नुयो नालाय, नुगोन दा बे बिदि जाबाय। बेनि उनावहाय जोङो नैबे भिडिअखौ बेखौ जोङो फ्रन्टजों मोनसे लाबाय, ओमफ्राय नैबेखौ बेकजों मोनसे लाबाय, थाबायलांनाय, नैबे थाबायबोनाय आरो नैबे थाबायलांनाय, एक्सट्रासो दै, ओमफ्राय फुटेजआ खेनसेनो ज' खेबनाय नङा। बेखौ लाखांनायनि उनाव एडजास्ट खालामबाय, नैबेजों एडजास्ट खालामबाय। एडजास्ट खालामखांनायनि उनाव बेहायथ' ट्रेन्जिसनखौ होआखिसै, ओमफ्राय नैबेहाय ट्रेन्जिसनखौ बाहायदों। ट्रेन्जिसनखौ बेहाय मा होदों, नैबेखौ होदों। ओमफ्रायो नैबेहाय गोदान फुटेज लाबाय जोङो। गोदान फुटेजाव बेखौ मा खालामदों, स्पिड कन्ट्रलाव जों 2x खाथियाव लांदों बेनिखौ। ओमफ्राय ट्रेन्जिसनखौ बेहाय जेबो होआखिसै। ओमफ्राय बेजों एखे फुटेजआ बे नैबेबो, बेबो आरो बेबो आरो नैबेबो आरो नैबेबो, बेसिम मोनसे भिडिअ'आनो। ओमफ्राय बेखौ जों मा खालामदों, जास्ट काट खालाम स्पिडखौ कन्ट्रल खालामदों आरोना, आप डाउन। दानिया नैबेहाय मा होदोंमोन नायफिनसै, 2x खाथियाव। ओमफ्राय नैबेहाय मा होदों जोङो 0.25x। ओमफ्राय नैबेहाय मा होदों जोङो नर्माल। ओमफ्राय बेहाय मा होदों जोङो 0.25x। ओमफ्राय नैबेहाय मा होदों जोङो 2x स्पिड होदों बेखौ। उनावहाय बेबो 2x बे जाबाय। ओमफ्राय बेहाय ट्रेन्जिसनखौ मा होदों, नैबेखौ जुम आउट। ओमफ्राय बेनिफ्राय गोदान फुटेज लाबाय जोङो, गोदान फुटेजखौ जइन खालामबाय। बेहायथ' जेबो गैया। ओमफ्राय नैबेहाय ट्रेन्जिसन नर्माल, जेबो होआखै। नैबेयो दाना बे, ओमफ्राय नैबे, ओमफ्राय नैबे, ओमफ्रायो बेथ' नङा, बेसिम एखे आरोना। बेनिफ्राय नैबेसिमा भिडिअ'आ मोनसेयानो, बेखौबो बैबायदिनो काट खालामदों जों मोनथाम, स्पिड आप डाउन खालामदों। बेहाय मा होदों जों स्पिडखौ 0.25x। ओमफ्राय नैबेहाय मा होदों, बेहाय 1.5x। ओमफ्राय नैबेहाय मा होदों, नर्माल। दा माबायदि नुगोन भिडिअखौ, दा जाबाय बेसिमाव। ओमफ्राय नैबे ट्रेन्जिसन नर्माल। ओमफ्राय नैबेखौ गोदान फुटेज लाबाय। गोदान फुटेज लाखांनायनि उनाव बेखौबो नैबेजों बेजों एखे फुटेजानो। ओमफ्राय नैबेबो बे बेलेग, बे मोननैया एखे फुटेज, बेखौबो गेजेराव दानस'दों। ओमफ्राय नायदो स्पिडआ बेना बेसेबां लासै खालामदों बेखौ। ओमफ्राय नैबेखौ नर्माल। ओमफ्राय नैबेखौ गोदान फुटेज लाबाय जोङो, गेजेरावथ' ट्रेन्जिसनखौ होआखिसै। ओमफ्राय बेनि स्पिडआ बेसेबां, बे नायना लादो 3x बारो। ओमफ्राय थाबथा नुयो दै, माबा एक्सपर्ट खालामखांनायनि उनावसो। ओमफ्राय बेयावथ' गैया, जेबो होआसै। ओमफ्राय बेखौबो सिगांनि बायदिनो लादों दै, फ्रन्टजों मोनसे, ओमफ्राय बेकजों मोनसे, फ्रन्टजों बेकजों। ओमफ्राय फ्रन्टजों फैनायखौ जों मोननै दानस'दों, एखे भिडिअखौनो, माने स्पिडखौ कन्ट्रल खालामदों। नैबेहाय बेसेबां होदों जोङो, स्पिड होदों 2x बारा। ओमफ्राय नैबेहाय मा होदों जोङो, बेखौ स्ल' खालामदों। नैबेखौ जों मा होदों, स्पिडखौ लासै खालामदों बेनिखौ। बेनि उनावहाय नैबेखौ स्पिड खालामदों 2x। ओमफ्राय बेथ' जोब्बाय। बेनि उनावहाय ट्रेन्जिसनखौ होआखिसै जेबो। ओमफ्रायो नैबे गोदान फुटेज लाबाय। गोदान फुटेजखौ जों बेसेबाङाव होदों, स्ल' खालामदों बेखौ 0.25x। जाबाय। बेनि उनावहाय गोदान फुटेज लाबावबाय। गोदान फुटेजआ नैबेयो, बे, ओमफ्राय नैबे, ओमफ्राय नैबे, मोनथाम
बे मोनसेया एखे भिडिअ'आनो ओमफ्राय बेखौबो स्पिड कन्ट्रल खालामदों नैबे दा बेसेबां होदों स्पिडखौ 0.25x ओमफ्राय नैबेहाय मा नर्माल ओमफ्राय नैबेहाय बेसेबां होदों जों 0.25x दा बियो माबायदि नुयो बिनि उनावहाय नैबेखौ लास्ट फुटेज होबाय दा भिडिअ'आथ' बेहाय एक्टर माने जेबो गैला नैबे दंबावो नैबेखौ जोङो माबानिफ्राय मोनगोन बेखौ सिनेमेटिकआव बाहायनांगौ मोजां बे सिनेमेटिकनिखा आरोना क्रोमआवनो PNG फाइल सार्च खालामबा मोनगोन ओमफ्राय नैबेहाय मिउजिक होदों जोङो मिउजिक नोंसोर एडजास्ट खालामबानो जाबाय भिडिअ बानायबायोबा आरोना ओमफ्राय दाथ' बेहाय जेबो गैला बिनि उनाव आं एक्सपर्ट खालामदों एक्सपर्ट खालामखांनानै भिडिअआ माबायदि जायो नायदो कालारखौ आं माने एक्सपर्ट खालामखांनायनि उनावसो आरो एडजास्ट खालामबावदों आरोना बैयावथ' बिदिनो एफेक्ट्स एरि होबाय कालार माखौ चेन्ज खालामाखिसै एक्सपर्ट खालामबाय भिडिअखौ नायदो भिडिअखौ एक्सपर्ट खालामखांनायनि उनाव एक्सपर्ट खालामखांनायनि उनावहाय आं एडिट खालामबावदों बेखौ देखायनोसै बेहायथ' गैला जोंना खामानिया नैबेहाय एक्सपर्ट खालामखांनायनि उनाव आं भिडिअखौ लाबोदों बेहाय लाबोनानै आं मा खालामदों जास्ट कालारखौल' चेन्ज खालामदों आरोना कालार मा खालामदों बेहाय नैबेखौ होदों कालार फिल्टारखौ बेखौ होदों ओमफ्रायो नैबेहाय बेखौ नङा ओमफ्रायो कालार एडजास्टमेन्टखौ नै -28 +86 ओमफ्राय +109 बेखौ होनाय जादों ओमफ्राय बेहायथ' जेबो कास गैला बेखौ बाहायफिनदों आं सिनेमेटिकआव बेखौ बाहायो नालाय बेखौ होबाय दा भिडिअ'थ' बेखिनियानो नोंथांमोनहा नायनानै भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होदो चेनेलखौ लोगोसे बेल आइकनखौ थुना हो जोंनि गोदान भिडिअ'फोरखौ जाहाथे नोंथांमोना नुग्रोयो आरो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनो हागोन आरो बिदिनो गोदान भिडिअ'फोरखौ जों लाबोबाय थागोन अब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै गोजोननाय थाबाय गोजोन्थों